फै जोङो बिराद मानसिफ्रा एक्सिडेन्ट जायोना आरो सिकित्सा खालामनायावहाय बिराद थाखा थाङोना फै आंजों फै आं खालामना होगोन जाय बिथाङा नायदों नोंसो मिथिगौ बेखौथ' आं मिथिया आं होलांबाय थागोन मदद जाय बिथाङा खौबो नोंसोर ला आरो जाय गारिजोंहाय एक्सिडेन्ट जानानै जाय बिथाङा जिउ खोमादों बै गारिनिफ्रायबो ला बै गारि अनारनिफ्रायबो नांगौबा ला आरो नोङो क्लेमबो खालाम उनावहाय फै आंनावहाय आङो दङ नोंसिनि सेरावहाय गसंना थानो आरो गसंगासिनो दं नोंसिनि सेरावहाय नाथाय आंसो नोंसिनोहाय थाब मेसेज होनो रोङाखै हेलौ गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो बरायबाय नैबे आंनि मिथिस ब्लग्स चेनेलावहाय दा जोंनिनो मानगोनां कैलास बिथाङा स्कुलनि टिचार एलपि स्कुलनि टिचार बिथाङा आरो बेजों लोगोसे बे बिथाङा सासे फावगिरिमोन बा आर्टिस्टमोन दा बिथाङा एक्सिडेन्ट जाना जिउ फोजोबना लाबाय दा बिनि लामाखौहाय दा बिनि थ्रुयैहाय आं माबा मोनसे सोदोब आङो बुंनो सानदों बा आङो नोंसिनोहाय शेयार खालामनो सानदों आङो मा मदद होनो हायो जोङो बांसिनानो सोरबा मिथिगौ बा सोरबा मिथिया ना एक्सिडेन्ट जानानै मानसिफ्रा बिराद गोबां आरो लाख रां खरस खालामनांगौ जाना फैयो नङासै बिदि खरस खालामसेयावहाय लाख थाखानि खरस खालामसेयावहाय सोरबा बिथांनि जिउखौहाय लाखिनो हायो आरो सोरबा बिथांनि जिउखौहाय लाखिनो हाया ना राइट दा बिनि नोजोर बोनानै आङो फैदों नोंसिनि सेराव जाहाथे बै खरसखौहाय आङो बोखांनानै होनो थाखाय आरो आङो मदद होजेनदोंबो आरो होजेनगासिनोबो दङ आरो होलांबाय थागोन आङो फिल्डआव ओंखारनो आङो सानाखैमोन बा आङो फिल्डआव ओंखारथ'वाखै सानदोंमोन अब्लाबो जोंनिनो मानगोनां आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादैमोननि थाखाय आङो ओंखारनांसिगोन जानानै फैबाय दा बेनो जाय बिथाङा बेमारखौथ' आङो मदद होनो हानाय नङा सिदाखा बेमार जानानै थानाय बा सिगांनिफ्रायनो बेमारखा बा सर्ट टाइम बेमार जानाय बेफोरखौ आङो मदद होनो हानाय नङा दै सिगां आङो बिदिखौ खिमा बिखायो जाय बिथाङाहाय एक्सिडेन्ट जानानै आदा मरा जानानै बिराद खरस थांदों बेखौहाय आङो मदद होनो हागोन आरो बिनि जाखिनि खरस थांनाय बेखौहाय आङो बोखांनानै होफिननो हागोन बे लामाखौ आङो लादों आरो जाय बिथाङाहाय एक्सिडेन्ट जानानै दुब थैना थांदों बिनि जाखिनि मोननांगौ रां बेखौबो आं बहनना होगोन बेबो जोंनि इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय थगायाखै दे आङो सैथो खोथा सोरबा मिन्थियो नाथाय बे खामानिखौ मावनो गियो आंनि गुरुआ बर' नङा बेंगलनि बाङालिसो आंनि गुरुआ बेनि थाखायनो आंबो नोंसोरखौहाय मदद होनो सहाय होनो थाखाय आंबो नै फैदों खिन्थु केस गेलेनांगोन मिथिबाय दा सिदा बुंखागोन आङो केस गेलेनांगोन डिस्ट्रिक्ट कर्टआवहाय फैबाय थानांगोन खुनथाम आरो हाइकर्टआवहाय गुवाहाटीयावहाय नुजाहैनांगोन खुनथाम बा खुनब्रै बिनि जाखिनि जेसेबांखिनि खरसा फार्स्टनिफ्राय लास्टसिम जेसेबांखिनि खरस थांदों जेसेबांखिनि खरसा जादों बेखौहाय जोंनो होजोबगोन नोंखौहाय बा जोङो मदद खालामगोन नों थाइसेबो गारनाङा आरो नोङो बेसेबांखिनि क्रर लाख बेसेबांखिनि नोंनि एक्सिडेन्ट जानायावहाय बेसेबांखिनि खरस थांदों बिनि मोनसेबो रिसिप्टखौ नोङो
बिल रिसिप्टखौ नोङो खोमानो मोननाय नङा। अके, जुदि नोंहा LIC थेलाइसिफोरबो मोनलाबायो, बे आलदा। प्राइभेटसो बे माखासे माबाफ्रा क्लेमफ्रा, अबेबा बांसिनानो क्लेमफ्रा प्राइभेट गोजायानो। दा बे प्राइभेटनि क्लेम खालामनायखौबो नोंसोर ला, आरो जाय गारिजोंहाय एक्सिडेन्ट जानानै जाय बिथाङा जिउ खोमादों बै गारिनिफ्रायबो ला, बै गारि अनारनिफ्रायबो नांगौबा ला, आरो नोङो क्लेमबो खालाम। उनावहाय फै आंनावहाय, आङो दङ नोंसिनि सेरावहाय गसंना थानो, आरो गसंगासिनो दं नोंसिनि सेरावहाय। नाथाय आंसो नोंसिनोहाय थाब मेसेज होनो रोङाखै। मालायफ्रा मा सानो बेखौ आं मिथिया। आङो दङ नोंसिनि सेरावहाय, आङो थाबाय थागोन, आरो आङो मदद होनो थाखाय आङो फैदों नोंसिनि सेरावहाय। जेसेबां एक्सिडेन्ट जानाय समावहाय, ट्रिटमेन्ट खालामनाय समावहाय एसेबांखिनि खरस जादों, बिनि मोनसेबो A to Z फिसाबाबो आथोनाबाबो बिनि पेमेन्ट रिसिप्टखौ मालाबा दागारदे। दा सासे फंबायखौ आङो बिनि जाखिनि खस्थ'फोरखौहाय, बिनि जाखिनि रां थांनाय बेखौहाय आङो दा खालामगासिनो दङ। देग्लाय बियो बोसोरसेयावनो जायो जानायालाय। दा बेनि फाइलआ सौहैनायाव एसे लेट जादों, आरो एजेन्टफ्राबो फैनायावहाय एसे लेट जादों। बाट बिथाङाबो आरो थांनो हाया, सिनस्रि बायनाय थिग जाया, आरो गावबो नहा मुलि जानानै लायो। दाख्लैबो नै सिनस्रियावहाय, गावनि बेगें बे सिनस्रि बायनायावहाय एम्फौ दैदोंनो। मिथिया हसिया, दायथ'आ जोंनि सायावसो, खमसे खम जोंनाव एसे सोंहरनांगौ। दा जोंनि आखायावनो दङ बे मानसिया। नोंसिनि जुदि मदद खालामनो हायोब्ला आंबो मोजां मोनगोन। आरो जोङो केस गेलेनो मानो गियो? जेबो गिनाङा, कर्टआव फै, नुजाफै। जों बाहाय गासिबो खालामना दोनखाजोबो, बा खालामजोबखायोखा। नों खालि नुजाफैनांगौल', खालि नोङो थांनांगौल'। जेखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बे गासिबो जोंनि आखायाव गोजा। खालि नोङो फैनांगौ, खालि नोङो थांफिननांगौ। आरामै फै, आरामै थांफिन, जास्ट बेल'। आरो जोंनि BTCनि एसेबांखिनि दाब जायगा, बाहाय जोङो माबा मोनसे खालामनायनि लाहार फाहार खालामलांगासिनो दङ, लासैनो। स' आंनि बुंनांगौआ बेनो, जाय बिथांमोना आंनि बे भिडिअ'खौ, बा आंनि बे कन्टेन्टखौ, बा आंनि बे मेसेजखौ जुदि मोनदों, जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां अनलायो, आरो जाहाथे शेयार खालामलायो, आरो जाहाथे मदद होलायो, आं बेखौ नोंसिनिफ्राय आर'ज गाबबाय। दा आङो कैलाश बिथांनि माबाखौबो, फन नाम्बारखौबो आङो कन्टेक्ट लानो नागिरलागासिनो दङ, नाथाय फन नाम्बार बिनायखौ मोनाखै। फन नाम्बार मोनोब्ला जाहाथे बिनि मेसेजजोंहाय सावरायनानै, जाहाथे बिसोरनि दुखु दाहा जाहाथे एसे मिथिनानै सावरायनो हायोब्ला, जाहाथे जों बे खामानियाव जुदि बे बायद'आ फैनानै जुदि इंगेज जानो हायोब्ला, बा गावनि हासबेन्डनि बा गावनि बोरायनि जाखिनि शिक्षायावहाय थाखा थांदों बा गोमालांबाय बिसोरा, बेखौ जाहाथे जोङो थाखा दिहुनना होनो हायो, आं बेखौ बुंनो थाखाय आङो बिराद फन नाम्बार नागिरलागासिनो, नाथाय गैया, मोनाखै। दा सोरबा बिथांमोना जुदि सोरनावबा दङब्ला जाहाथे आंनो हरनो हायो, आं सावरायनि बायद'आ मा होनो, बा गियो ना मायो बेखौथ' बुंनो हाला। जायखिजाया एसेबाबो रायलायनो मोनोब्ला साबसिन जायो आरोखि ना। गिनायाथ' गिखायोखा जोंनि बर'फ्रा, अब्लाबो जाहाथे थाखाखौ मोनोबा एसे फेमिलि दानायावहाय, थाखा फैसा खामायनायाथ' बिराद थान जासिगोन ना। बेनि थाखायनो हासबेन्डनि रुंसारियावहाय जाखिनि थाखा मोनो बेखौहाय बहननानै होनो आङो राजि गभर्नमेन्टनिफ्राय। बेनि थाखाय नोंथांमोना जाहाथे बिनि बिसिनिसिम मेसेजखौ सफैहोयो। खुलुमबाय।